खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय। दायो माने आं नै न'आव थांनो ओंखारबाय लोगोफोर। माने दिनै एसे एसे बोथोरा मोजां जाबाय नालाय, दा नै न'आव थांनो ओंखारबाय आरोना। दा नै दुगैस्रां लोबस्रां माने एसे ओंखारबाय। ओंखारनानै दा नै दसे जिरायनानै दङ, सासेया ओंखारबाय थादों। बेनिफ्राय दा ओंखाम जानानै बेनिफ्राय नैनिफ्राय थांसै आरोना लोगोफोर। नोंथांमोननो मा मा दिन्थिलांनो हायो, मा मा हाया, नोंथांमोना नायलांबाय थादो। आं नोंथांमोननो हानायमानिखौ दिन्थिलांबाय थागोन। नोंथांमोना स्किप खालामाजासे नायलांबाय था। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैनाय, अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै गालां, जाहाथे आं माबाफोर भिडिअ गोदान होयोब्ला नोंथांमोना गिबिसिनै नुग्रोनो हानाय बायदि। बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा बुङो? हा जिउ जाखादो साला। ओंखाम जाखांबाय दायो लोगोफोर। ओंखाम जाखांनानै दा नै सासेयाबो दा ओंखारलांदों आरोना थांनो। मादि देलायबाय थादों लोगोफोर। सासेया बिब'निफ्राय मा मा दिनै खरसेना लाङो दे लोगोफोरनो आं दिन्थिलांबाय थागोन। माने बिब'नाव फैनानै बायदि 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 लाना थांफैयो आरो इयो। माने दा मा लानो नागिरदों, नारेंखलबो लाबाय खोमा, बेनिफ्राय आरो दा कमलाबो लानो नागिरदों। आं दिन्थिना होनोसै। कमलाया न'निनो आरो माने एसे एसे जोंहा न'आव इमान बिदि कमला गैया नालाय। आरो कमला बिफां दंब्लाबो माने थाया कमलाया। दा नै माने सासेया माने दा कमलाखौ हाननो नागिरदों आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादों, आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै। सान्दुं दुंनायजों माने एसे सान्दुं एसे दुंनाय बायदि जादोंमोन, दा आरो थांफिनलायबाय। नै लोगोफोर, नैयावबो फांसे कमला दंफां, बेयावबो थाइदों आरो बैखिनियावबो दं आरोना। बैयाव मोजां, नै मोजां नुहुरा, नै बेयाव दङ। दा बैनिखौ जाहैनोसै आरोना। दा गेन्द्रिया थांबाय, माबा मा होनना बुङो, कमलाखौ हानफिनना लासिगोन आरोना। बारि नालाय जिबौफोर थानो हागौ। नै हा हा जिबौफोर थानो हागौ ना, जेबो गेरेन्टि गैया। नैबेनो आरोना लोगोफोर। ओइ आं खना। एसे दा हानबाय थाबाय लोगोफोर। बै जेथिंबो थालिर गायजोबना होदों आरोना लोगोफोर बारियाव। दा नै बे माने कमलाखौ दा हानना लानोसै, बेसे मोनो, माने एसे जि एसे मोनो बेखौनो लाना थांसै माने न'आव आरोना लोगोफोर। बिदिब्ला जोबजासिम नायलांबाय थादो आंजों लोगोआव नोंथांमोना। जों मा मा लाखो, नैबे मा सजना, सजना बिलाइ, बिनिफ्राय आरो बिथिं कमला। नै माने न'बो बेबो गैया नालाय, मालायनिफ्रायसो लाबोनाय जायो। दा नै बेखौबो लाना थांफानो नागिरबाय सासेया। बहुद बुस्थु लाबाय दै महरा। नै बेखौ दा माने न'आव लाना थांफासिगोन आरो। न'बो जोंहाना आफानि बिब'आ माने खालि मैगंल' सङो नालाय थांबाथाय, बेनिखायनो मैगंखौ दा लाना थांफानोसै आरोना। एसे माने मैगं इसेबो मोनबा लाना फैयाखै। नाफाम मोननांगौमोन होनबा। मैगं इसेबो मोनाखै होननानै बुङो आरो, इसेबो लाना फैफायासै माथो होनना बुङो आरो नाफामखौल' नागिरबाय थायो आरो मा जागोन। बायदिसिना मैगं बुथुमना लाबाय नै गेन्द्रिया। बुस्थु थालिर मैखुमु, थालिर मैखुमुखौ मानि थाखाय जायो दे मानसिफ्रा? गाराय राननायनि थाखाय। राननाय मोदोमफोर सिङाव गाराय माबा थाबायफोरा हामो। हामो। कमला फिथाइ जाबाय। जाबायलै। बबे थाइसेखानलाय एसे रानायनाय हां। माइ हानाया आराम गोजा मोनना थासिगोन। जासिगोन, इमान लानांला हर। माने हाग्रा हाग्राखा आरो बिराद माने नै लोगोफोर। माने थालिर बागान सिं सिं। नोंना बहा हाबलाबाय? आथिङा सुना ला लंपेना बोखोनानै। थालिर बिफांखौ जा समायना नुयोना लोगोफोर। बेकग्राउन्डआ नै आंनि थालिर बिफांनि बिफां, माने सिथिंबो इसिबां मोनबाय आरोना लोगोफोर। कमला न'नि माने इमान राजोबाखैनो, थारमाने नैबेबो गोथाङाबो दोङो नैयाव, माने गोथांबो दं, एसे रानायबो दं। दा थेवबो बिनि गेजेराव जि एसे मोनदों बेखौ लाबाय आरोना लोगोफोर। दा लाना थांसै बेखौ, नै सुबाय। नै आरो मा मा मैगं बुथुमबोखो? जायोना। मा मा मैगं बुथुमसोना लाखो महरा गेन्द्रिया। सोबाय, सोना लाबाय। बेनिफ्राय आं दा नै गस्लाखौ गानसै, माने लासै लासै थांलांबाय थानो थांसै आरोना लोगोफोर। दा नै सान्दुङा एसे दुंहांबाय। लोगोफोर, माने दा आं थांनोथ' रेडि जाना दङ, माने मैगंखौनो बुथुमबाय थादों। दा नै मैगंखौनो मा मा हरनो नागिरदोंथाय, माने दा जाबायमोन, माने इमान दा नै बाइकआबो जागा गैया, माने इथिंबो मना इथिंबो मना, फाग्ला जागोन नुबाथ', मार फाग्ला आलासि जानो फैनाय माबा माबि बुथुमनासो लांलाबायो नांगोन मानसिफ्रानो। नै गोजौथिं आरो नै माबायदि जादों, नै गोसोम जाजोबदों, अखासो फैफिननो नागिरबाय दा। आरो दिनै बिदि अखा हाना होबा सेसानो जालायगोन दा। औ नै एसे एसे थाइफ्रिबायानो लोगोफोर, मा जाबावनांगौ जाखो दे। थांनो गोनाङा फाग्लासो लामायावसो अखा मोनलांगोन दा। दा नै बार बार बारलायबाय दा, उफाय गैया, मा खालामनो आरो थांनो बिराद गोबाव जाफैबाय। न'आव थां, न'आव माथो मोनहैथारनांगोन, माने उफाय गैया लोगोफोर। माने नङाब्ला इसिबां गोबाव गोबाव माने आलासि जाहैना थानाय मानसिफ्रा बिराद गाज्रि बुङो। माने जोंनि गोसोआ मा थारमाने गासैनिबो गोसोआबो मिलाया नङा होमबा लोगोफोर? जियानो जा, माने माबा मोनसेबाबो खालामनानै थांथारनांगोन आरोना लोगोफोर। बिथिंबो मना बिथिंबो मना, फाग्ला जागोन, माबा मैगंजोंनो बाइकआ बुंफबलांसिगोन बायदि मोनदों दिनै। सलायग्रायाथ' खम खस्थ' मोनगोनलै ना। हेन्देल फिदिंनो इसिबां नांला दे, जाबाय दे, अखाया नै। मा मा बुथुमजोबखो आयु आयु आयु। नै न'नि थास' आरोना। दुलादिमानिखौ ओइखौ माखासे मोननैसो गायना दिनै बारिफोराव। मना लोगोफोर थांनो ओंखारबाय दा, नै थांसै आरो। नै थांसै लोगोफोर, दे थाथ'दो होमबा गोदोरफोर, दे उनाव मालाबा लोगो मोनलायगोन। दा नै दा माला टाइम मोनो बे खालिनो थां, टाइम मोनबाथाय कल खालाम, दरखारबा लांनो फैगोन। बेखौनोथ' दा बिनिफ्राय आरो बरियानो माथो पिकनिकखौ बरिया खालामहैनांगौ जोङो एबार राम रामिनो। अमा फिसा जाबाय, गारिखौ लाना फै। अ। होमबा आंबो अमा फिसा लानो। अ बेखौनोथ', दे होमबा थाथ'दो, थांबाय थानोसै लोगोफोर। फाइनालि न' मोनफैबाय दासो। नै आथिंफोरा माबायदि जाजोबखो, नै फुरा हाब्रु नांजोब, माने सेस जाजोब्बाय आरोना लोगोफोर। दा एसे आथिं आखाइ सुना लानोसै, बेनिफ्राय माने एसे फ्रेस जाना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। मेंबायबो एसे, माने इसिबां गोलाव इसिबां माने फैबाबो फैबाबो माने मोनफैया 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 नांबाय थादों। माने दा नै मोनफैनानैसो दासो एसे सान्थि नांबाय, माने लोगोफोर मा बुंबावगोन। न'निनो गोजा, गासैबो न'नि बेखिनि दं मैगंफ्रा। नोंस्रा फुलि दोङोबा लाबोनांगौमोन, फुलिसो थास' फुलियालाय गायना होनो हामगौमोन, रोंदिया नोंसोर फुलिखौ। नै दा मैगंखौ मनानिफ्राय बोखारबाय थाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर माने दसे उन्दुदोंमोन नालाय, उन्दुनानै दासो सिखारनानै मोखां सुबाय, सुनानै दा माने एसे थान्दा नांबाय थानायनि माने एसे गस्लाखौ गानना लाबाय। एसे माने एसे थान्दा हाबबाय नालाय, एसे गोजांदों आरोना। बेनिफ्राय दा जेकेट थेकेटफोरखौबो सुवाखै, माने दा जेकेट सुना दोनबाबो दा एसे मोजां जागौमोन। दा थान्दा, बिराद थान्दा नांग्रा जाबाय, माने एसे दा जेकेटखौ सुहोलांनांसिगौमोन, दा खिन्थु सुवाखै। दा माला सुयो नायनोसै। दा बेनिफ्राय जियानो जा लोगोफोर, दा सुवाखैबालाय माथो खालामबावनो, नङा होमबा? बिदिनो थाथ'नांसिगोन दा। बेनिफ्राय जियानो जा लोगोफोर, आं दा दखानसिम थांना फैनोसै आरोना। माथो खालामबाय थानो दा आरो टाइम पास, दा दसे ओरैनो सगावलासे थांना फैनोसै, ओरैनो थांना फैनोसै। दा माने जाखांबाय आरोना, ओंखामखौ जाखांनानै माने दा मा खामानि दंबावो? दा खोमसिबायबो, नङा होमबा? दा उन्दुना थानोसै दा। जाबाय लोंबाय, उन्दुना थानोसै दायो। माने एसे गोजांनायबो मोनबाय थाबाय, माने दा ओंखाम जानोसै एसे गरम नांदों आरोना दायो। आरो माने बोथोरानो थान्दा जाबाय नालाय, दा माने थान्दा नांग्रा जाबाय आरोना थाब थाबनो। बेनिखायनो जियानो जा लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामना होदो। लोगोसे आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थादो। बिदिनो गोदान गोदान भिडिअस नोंथांमोननि सेराव लाबोबाय थानो हानाय बायदि नोंथांमोना अरायबो आंखौ माने अरायबो आंजों माने लोगोआव थाबावबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय। आरो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय, सि इउ लोगोफोर।